खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बर' बिजोंजों फरायनानै आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। नंगौ 2025 मायथाइयाव बर' बिजोंजों फरायनानै उदालगुरि जिल्लायाव मेट्रिक आनजादाव टप 10 आरो H.S आनजादाव टप 3 मासि लानानै उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा। गुनगोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै बोसोरफ्रोमबो लाबोबाय थानाय हाबाफारि बायदियै सोलोंथाइखौ लानानै फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय आरो फैबाय थानाय समाव साफा बर'नि सुबुं सम्पद सोरजिनाय थांखिजों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बर्नगाव गोजौ फरायसालियाव एबसुनि बे बरायनाय हाबाफारिया मेहेरगोनाङै जोबनानै थाङो। बे हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्डेलियास दैमारि, नेहाथारि बाबुल बर', मिरु एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो माखासे दैदेनगिरि फरायसा फरायसुलि आरो दिथागिरिफोरा बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय बोसोरनि मेट्रिकआव जिल्लानि सिङाव साबसिन रिजाल्ट खालामनाय फरायसा फरायसुलिखौ टप 10 सायख'नानै बिथांमोना बरायदों आरो हायार सेकेन्डारि आर्ट्सआव जायफोरा साबसिन रिजाल्ट खालामबाय टप 3 बिथांमोना बेखौ बरायनाय दिनै हाबाफारि बे बर्नगाव हाइ स्कुलनि लांगोनायाव आङो गिबियावनो जायफोर बे मासिखौ आवग्रिनो हादों जिल्लानि सिङाव गोसो गोरबोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बरायबाय। बेजों लोगोसे नैबे बाथ्राखौबो जोङो नोजोर बोनांगोन जे माखासे फरायसा फरायसुलिफ्रा मेट्रिक आनजादनि गिबि थाखोआव नैथि थाखोआव थामथि थाखोआव उथ्रिसार जादों, नाथाय माखासेया फेल जादों। जायफोरा फेल जादों बिथांमोननि जिउखौ बा बिथांमोननि फरायनायखौ आरो केरियारखौ दाफामफिननो थाखाय जोंनि गार्जेन फोरोंगिरि आरो फरायसा आफादनि मावथि आनसलिक इउनिटनि बयबो जोङो लोगो नांनानै फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ मटिभेट खालामनानै जाहाथे खुनु कारनाव बिथांमोननि फरायनाया आस'खान्दा जाया, ड्रप आउट जाया, बे बिथिंखौ जोङो नोजोर बोनांगोन। खारन सोलोंथाइ गैयाब्ला हारि मोनसेया मालाबाबो गेरेमसा जाया आरो बड'फाया जि मोनसे आदर्श जि मोनसे लामा होलांदों जे गेरेमसा माहारि दानायनि बाथ्रा आरो बर' हारिनि गेरेमसा हारि दानायनि मिजिं आरो थांखिया अब्लासो जाफुंगोन जे बर'नि साफ्रोमबो लाइमोन फरायसा फरायसुलिया गोग्गो आरो गुन गोनां आरो मोजां सोलोंथाइ मोनगोन। दा बेखायनो बर' मिडियामनि जि फरायसा फरायसुलि आरो बर' मिडियामनि जि सोलोंथाइखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो मैखोमै खामानि मावबोदों आरो जों फैबाय थानाय समाव जोङो डाबल स्पिडआव जाहाथे साफ्रोमबो स्टुडेन्टखौ जोङो मोजाङै जोथोन लानो हायो आरो गोरिब गुन्द्रा मिडिल क्लास फेमिलिनि जायफोर फरायसा फरायसुलि दङ बिथांमोना दिनै गोबां मिजिं आरो गोबां आसा लानानै गावनि फरायनायखौ लाखिबाय थादों बा मोजाङै सोलोंथाइ लादों, नाथाय माब्लाबा गोबां माखासे आंखालनि थाखाय गोबां थासारिनि थाखाय बिथांमोना नांगौबायदि बे रिजाल्टफोरखौ खालामनो हायाखै। दा बेखायनो जोङो गासैबो बिथिङाव मोजाङै माइन्युटलि नायनानै बर' हारिनि इयुन भबिष्यतखौ दानांगौब्ला जोङो बै बिथिंखौ जोङो गोब्राबै आरो खोब माने ग्राउन्ड लेभेलाव थांनानै नायनानै हाबा मावनांगोन। आं बेखिनिखौनो फोरमायबाय। गोजोन्थों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जिल्लानि मादाव नैबे 2025 मायथाइनि
मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै उथ्रिसारनो हानाय टप 10 आरो लोगोसे हाई सेकेन्डारि आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै टप 3 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ जों दिनै बर्नगाव गोजौ फरायसालियाव बरायनाय हाबाफारि जोङो खुंफुङो। खोब दखरा आफादफोरनि बाहागो लानाय आरो नैबे फरायसालिनि फरायसाफोरनि बाहागो लानाय आरो जोंनि माखासे हांख्रायनानै लाबोनाय जिखिनि गाहाय आलासि माननि आलासि बिथांमोननि बाहागो लानायजों खोब गाजा गोमजायै दिनैनि बे हाबाफारिया जाफुंसारो आरो जों मिजिंथिदों दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों जिहेतु बर्नगाव नैबे ओनसोलाव आरो बे गोजौ फरायसालियाव खोब बिराद मोजां पास पार्सेन्टेजखौनो जों मोनबोआखै थांनाय गोलाव समाव बेवहाय माने फार्स्ट डिभिजन मोननायाथ' आलदा बाथ्रा खिन्थु पास पार्सेन्टेजआनो माने बिराद मोजां मोनसे पास पार्सेन्ट जे 60, 70, 80 बेबायदि पास पार्सेन्ट जों मालाबाबो मोनबोफेराखै। देग्लायबो माने बर' बिजोङाव फरायनायनि जिथु पास पार्सेन्ट बियो 30.76%। आरो ओभारअल बेयावहाय मिक्स मिडियाम हिसाबै बे ओनसोलाव मोनसेल' हाई स्कुल उदालगुरिनिफ्राय प्राय 5 किल'मिटार गोजाननि हाई स्कुल दा बेयावहाय मिक्स मिडियाम गासै ओभारअल जुदि नायोब्ला 34%ल' पास पार्सेन्ट दा बेफोर गासै दिगखौ नायनानै जोङो जिल्ला आफाद आरो दखरा आफादजों सावरायलायनानै दिनैनि बेवहाय बे हाबाफारिखौ लादों आरो बे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो मिजिंथिदों नैबे ओनसोलाव फरायनायनि मोनसे परिबेसा फैगोन आरो जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोननो जोङो मोनसे मा होनगोन उइटनेस खालामनायनि मोनसे खाबुखौ होबाय बिथांमोननो जों खोन्थाबाय जे उदालगुरि जिल्लायाव बा अल ओभार आसामाव बर' बिजोङाव फरायनानैबो जे माने नों 93% माने नों लानो हायो। उदालगुरि जिल्लानि गेजेराव देग्लाय माने मिरुनि जिथु टप 10 सायख'नाय बेयावहाय देग्लाय जों मासि लानो हायाखिसै बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रा खिन्थु थेवबो बिनिबो गेजेरावबो जे 86% जे बर' बिजोंजों फरायनानै लानो हायो बे बाथ्राफोरखौ दिनै नैबे ओनसोलनि बर' फरायसाफोरनि गार्जेनफोरनो जों दिनै माने फोरमायबाय दा बिनि गेजेरजों एसे मोजां फिथाइखौ फैबाय थानाय समाव जों आसा खालामदों दा दिनै जोङो गासै माने मेट्रिक आरो हाई सेकेन्डारियाव बर' बिजोंनिफ्राय टप 10 आरो टप 3 खौ जों बरायबाय। मेट्रिक आनजादावहाय देग्लाय बोसोराव जोंहा गासै 2369 फरायसाफ्रा मेट्रिक आनजादखौ होदोंमोन उदालगुरि जिल्लानि सिङावहाय बर' बिजोंनिफ्राय बिनिनो 302 साया फार्स्ट डिभिजन पास खालामदों 903 साया सेकेन्ड डिभिजन आरो 300आ थार्ड डिभिजन जों ओभारअल पार्सेन्टेज हिसाबै बर' बिजोंनिफ्राय फरायनानै मेट्रिक पास जानायनि जौखोन्दोखौ जों दिहुनबाय 62.62.30 माने जौखोन्दोआ दिनै बर' बिजोंनिफ्राय पास खालामनो हादों। जोंनि थाखाय बिराद गोग्गाथावना बे बाथ्रा नङा आरो थांनाय बोसोरावबो जों नुबाय बर' बिजोंनि जिथु जोंनि उदालगुरिनि पास पार्सेन्टेजआ खोब गाज्रि बयनिख्रुइ लास्टावमोन देग्लाय एसे माने दावखोदोंबाबो बे खोब प्रहंसनीय नङा आरो बेराफारसेथिं जोंनि जिथु गुन उत्सबनि रिजाल्ट बेबो खोब माने मोजां नङा दा बेफोर गासैनि लुप हल्सफोरखौ जों जिल्ला आफाद आरो माने सोलोंथाइ बिफान जों जयै नायनाय जादों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनोबो जोंनि रिपर्टफोरखौ हरबाय थानाय जादों दा बेफोर गासैनि बहा मा थालांदों बे गासैखौबो जोङो निस्सय नायनांगौ दङ फोसाबनांगौ दङ आरो बेखौ लानानै जिल्ला आफादा दिनै खामानि मावनो जों आवगायदों आरो बेयावहाय जों फोथायदों फैबाय थानाय समाव माने जोंनि जिथु रिजाल्ट बे आरो साबसिननिफ्राय हामसिन जालांगोनखौ जोङो बे टारगेट खालामनानैनो दिनै हाबाफारिफोर रनसायनो जों आवगायदों खामानि मावनो जों आवगायदों बे गासैयावबो बयबो उदालगुरि जिल्लानि साफ्रोमबो अभिभाबक स्टुडेन्टफोर गासैनिबो हेफाजाब मददखौ जोंनो निस्सय नांगोन फैबाय थानाय समाव जोंनि रिजाल्टखौ मोजां खालामनो थाखाय दा बेखाय साफ्रोमनिबो हेफाजाब मददखौ फैबाय थानाय समाव मोनलांगोनखौ आं मिजिंथिबाय बेखिनियानो थेंक इउ।